खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो दं लोगोफोर, जाय बिथांमोना e-Shram कार्ड दं दे लोगोफोर। बिथांमोना मोननो थांगासिनो दङ मान्थलि 3000 रां खरै नोंथांमोना 3000 खरै मासै मास नोंथांमोना पेन्सन दरमा सिस्टेम मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। जाय बिथांमोनाव e-Shram कार्ड दङ बिथांमोननियासो। आरो जाय बिथांमोना e-Shram कार्ड गैया, दासिमबो जुदि e-Shram कार्डखौ जुदि बानायनानै लायाखै, नोंथांमोना थाबैनो e-Shram कार्डखौ एप्लाइ खालामनानै ला, जाहाथे नोंथांमोनाबो नैबे 3000खौ मान्थलि हिसाबै नोंथांमोना पेन्सन दरमा हिसाबै मोनबाय थानो हायो दे लोगोफोर। नैबेवहाय नायदे लोगोफोर, आं नोंथांमोननो दिन्थिनि। नैबेवहाय नैबेवहाय आरो लोगोफोर नै नोंथांमोना नाय, मान्थलि 3000 खरै नोंथांमोना रां दाननि पेन्सननि थाखायनो नोंथांमोना नैबेवहाय बर'निसो रोखा रोखा लिरनाय दं दे e-Shram कार्डआव। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। e-Shram कार्डआव थां, बेवहाय जेबो गोनो गोथो खालामनाङा। नोंथांमोना बेवहाय बर'नि थख' लिरनाय मोनखागोन आरो बेवहाय मान्थलि नोंथांमोना नै 3000 खरै मोननो हासिगोननो। बेवहाय पेन्सन दरमा खरै नोंथांमोना 3000, जाय बिथांमोनाव e-Shram कार्ड दं बिथांमोना मोननो हासिगोन आरो बे नोंथांमोननि जे पेन्सन दरमाखौ। दा बेवहाय नोंथांमोना जुदि राङारि जि 3000खौ नोंथांमोना मान्थलि पेन्सन दरमा सिस्टेम मोननो थाखाय सोरबा जुदि बानायना लायाखै e-Shram कार्डखौ, थाबैनो बानायनानै लाखा आरो जाहाथे e-Shram कार्डआबो मोनसे नोंथांमोननि थाखाय मोजां बेनिफिट्स होनो हानाय मोनसे कार्ड जानानै फैबाय आरो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना बेखौ बानायनो थाखाय बा बे e-Shram कार्डखौ बोरै बानायो आं बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनि लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो। दानिया नोंथांमोना नैबे 3000 गाहायनि नैबे गेजेरनि जि 3000 रां पेन्सननि थाखाय होनना बुंनायाव बेवहाय नोंथांमोना मोनसे क्लिक खालामनानै हो। आं बेवहाय क्लिक खालामबाय आरो लोगोफोर ना। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो। दानिया नोंथांमोना मा खालाम, बेनि उनाव नैबेवहाय नोंथांमोना नुनो मोनदोंना सेल्फ एनरलमेन्ट गाहायाव CSE भेलि लिरनाय मोनदोंना नोंथांमोना। बेवहाय गोजौनि बे सेल्फ एनरलमेन्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो आरो लोगोफोर। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना CSEआवबो बानायनो हागोन आरो बिना CSEआवबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो। दानिया श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय गाव गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय आरो ना लोगोफोर। आं बेवहाय आंनि मबाइल नाम्बार मोनसे होनानै लानि आरो लोगोफोर। होखांनायनि उनाव नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ थुखांनायनि उनाव नैबे प्रसेसआव थुनानै होदो दे लोगोफोर। आं बेवहाय प्रसेसआव थुनोसै आरो। प्रसेसआव थुखांनायनि उनाव नोंथांमोननि जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन दै, बेवहाय नोंथांमोनाव OTP थांगोन दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नै आंनाव OTP फैबाय, OTPखौ होनानै लाबानो जाबाय नोंथांमोनाबो। आं बेवहाय होखांनायनि उनाव नोंथांमोना प्रसेस लिरनाय दंना, प्रसेसआव क्लिक खालामनानै होबानो थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। आरो बेवहायनो नोंथांमोना बर'नि रोखा रोखा लिरनायखौ नुखाजोब्बाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय e-Shram कार्डखौ गोदानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। आं नोंथांमोननो खोन्थाजोबनो हायासै लोगोफोर, बेनि थाखाय आं नोंथांमोननाव निमाहा बिबाय। मानो होनबा भिडिअआ एसे लं जानायनि थाखाय आं नोंथांमोननो बे अनलाइन प्रसेसखौ नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै। e-Shram कार्डखौ बोरै अनलाइन खालामनाय जायो आरो बेखौ माबोरै नोंथांमोना राङारि पेन्सनाव आपडेट खालामनाय जायो, बेफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिजोबनो हायासै। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो लाबोनो नाजागोन। आं समनि आंखालाव गोबां भिडिअखौनो लाबोनो हायाखै लोगोफोर, बेनि थाखाय नोंथांमोननाव आं निमाहा बिनाय थाबाय। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।